हानायमान जालायनोसै। अमा मासे सिथारदो। अमा मासे लागावलायनोसै। सिथारदो। आगैमोन फैदो, जानोसै जोंहा। बैसागोनि जानो लुगैबानो। ओइ लोगोफोर, सावबाय दं अमा। बरिया बरिया जाखाबाय गोजानो। बरिया जाखाबाय नै लोगोफोर, गोजानो बिराद हिट जाखाबाय आरो साफा सावस्रोखाबाय। दे दे बानना लाबो जोंना नै गोराया बानांदो, दे बानदो। इमान गुदुं बानायो। बेयाव। हायो बादो, आं हारसिं होननायसै। गोजाल' जाखादो। अ फैदो जानोसै आगैमोन, जानांगौ लोंनांगौ। अ ओइनो नैयाव नैयाव। ओइ बाख्रायाव। अख्लाना जानो हामखासिगोन। अमो। हु फै फै, ओ ब्लेडआ लाबा, ब्लेड बिराद हिट नुखादो खिन्थु गोजानो। जाबाय थाथावथाव लोगोफोर, जि साफाखा बेदरा नै लोगोफोर। बेसे आराम। नै आगैमोन लागावबाय दं, जानांगौ लोंनांगौ। सारायसे एवखाबाय नै आगैमोन अमा खोमा हांदो, फैदो जानोसै नै जों आरो बेदर गाहामा। जानांगौ लोंनांगौ आगैमोन, खोमाजों लाबाय एसे दै फाग्ला खोमा हांनायजों नै आगैमोन, दात्रा आगैमोन।